बनरगाव दखरा एबसुआ खुंफुंनाय आन्डार 13 जोलुर बादायलायनाया थुंगेबाय। एबसुनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै मोनफ्रोमबो दखरा एबसुआ खुंफुंनाय बायदिनो बनरगाव दखरा एबसुआबो आन्डार 13 जोलुर बादायलायनायखौ थांनाय 14 जुलाइनिफ्राय जागायदोंमोन, जेराव 6 साननि थाखाय खुंफुंजानाय बे हाबाफारिया 19 जुलाइ खालि जोबनानै थांबाय। दखरा आफादनि बेन्दोंनि गासै गं 11 दालाइसा एबसुनि गासै 9 जोलुर हानजाया बे बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। थांनाय 14 जुलाइनिफ्राय जागायनानै बे बादायलायनायाव गसकाटा दालाइसा एबसु आरो खाग्राबारि दालाइसा एबसुनि हानजाया फाइनालाव बाहागो लादोंमोन आरो गसकाटा दालाइसा एबसुनि हानजाया खाग्राबारि दालाइसा एबसुनि हानजाखौ 5 आरो 4 गलनि फारागथियाव फेजेननो हायो। हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। हाबाफारिनि सोमोन्दै दखरा आफादनि आफादगिरि हेमन्त कुमार बरगयारिया बे समाव मा फोरमायदों फै खोनासंनि। खुलुमबाय। बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय निउस पर्टेल नायगिरि साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। दिनै बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै थांनाय 14 थारिखनिफ्राय जोङो जेनाखि आन्डार 13 फुटबल जेनाखि चेम्पियनशिप बेखौ जोङो खुंफुंनाय जादोंमोन आरो फैयै फैयै खुंनानै दिनैहाय जोबथा बादायलायनाय फाइनाल हाबाफारि जागासिनो दङ। दायो जोंनि जेनाखि गेलेनाय जोङो थांनाय 14 थारिखनिफ्राय जोंनि आन्डार 13नि जेनाखि गेलेग्रा फंबायमोनखौ जों जुदि नायोबा बुजिनो हायो जे बिथांमोना जोबोद माने आवगायदों, दावगागासिनो दङ। थांनाय समाव बोसोरथामनि सिगां जेनाखि खुंजेनदोंमोन अब्ला बिथांमोनहा एसे गोनो गोथोआव दङमोन, नाथाय नैबे देग्लायनि जेनाखि हाबाफारि जोलुर गेलेनाय बावहाय जोङो बिराद खोब राफोदै बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै फाइनाल अबस्थायाव फैबाय। बावहाय खाग्राबारि दालाइ आफाद एबसु आरो गसकाटा दालाइ एबसु बेनि गेजेरावहाय बादायलायनाया जागासिनो दङ। जोबोर नारा नाथानि गेजेरजों दायो 4 गलावहाय आवगायलायनानै दङ। दा बिराद मेहेरगोनां मोनसे नायथाव मुजिथाव मोनसे जादों। दा आं बेखौनो खावलायनो सानगोन जोंनि गारजेनफ्रा माब्लाबा जोंनि गेलेगिरि फंबायमोनखौ माने हेंथा खालामनो नागिरो, जों मिथिबोदों। आरो जोंहा हिन्जावसाफोरनिबो आन्डार 13नि गेलेनाय बादायलायनायखौ होनो गोनांमोन, नाथाय जोंनि माखासे गारजेनफ्रा जोंनि बिनानावमोनखौ माने फुटबल गेलेनायाव बांद्राय गोसो होयै बा हगारनो नागिरै, बे खार'नाव जोंनि गेलेगिरिफ्रा दा खम जानानै दं। इयुनाव बारायलांगोन बा दावगालांगोन बेखौ मिजिंथिदों, आसा खालामदों। देग्लायहाय जोङो गोदानै गिबियै जोङो जागायनो सानदोंमोनबाबो जोङो थोजासे गेलेगिरि गैयैनि थाखाय जोङो खालामनो हानाय जायासै देग्लायहाय। थेवबो जोङो कचिं होनायनि गेजेरजों जिल्लायाव बाहागो लाहैनांगौखौ जोङो साखाफारा जागोन। दा बेखिनि बाथ्राखौ आङो नोंथांमोन बयनिसिमबो मिथिहोहरबाय। जोबोर आङो बयनिसिमबो बे समावहायो साबायखरबो जासिगोन जे जोंखौ बेवहाय लैहोर लैहोर फैनानै मदद आरो हेफाजाब होदों। बावहाय जोंहा गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोंहा माखासे डनार बिथांमोनहा बाहाय गसंदों, जे ट्रफि होनाय आरो बावहाय माखासे मानि प्राइज होनाय, बेखौ लानानै जोङो बिथांमोननिसिम साबायखर जासिगोन जाय बिथांमोनहा जोंनो थुलुंगा होबाय। आरो मोनफ्रोमबो खेलायावनो जोङो हिर' अफ दा मेट्स जोङो बावहाय होनाय जादों आरो बावहाय जोंनिया माने बेस्ट किपारनिबो आरो बावहाय हाइस्ट स्करार बेनिबो जोङो ट्रफि होनाय जागोन। दा जोङो बेबायदिनो गथ'फोरखौ जोङो थुलुंगा होनायाव जोङो बयबो मदद होलायनांगोन आरो बे मोनसे जावरिखांनाय, बे जावरिखांनायखौ जोङो बे लेभेलैनो जोङो लांबाय थानो हानांगोन। आरो बेखिनि बाथ्राखौनो आङो बुंगोन जे जोंनि साफ्रोम बिमा बिफाफ्रा माने गथ'फोरखौ जाहाथे एसे जोथोन लायो, मानोना बाहाय खेला गेलेनायजों लोगोसे गावनि न'खरनि, गावनि आरो ओनसोलनि नाम खामायनायजों लोगोसे देहायारि बिथिङै गोग्गो जायो। मानोना जों मिथियो देहायानो जोंनि सुबुंनि सबसे देरसिन धोन। बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय।